आव तिनि बेलाखै खा स्रांखा जाय खा थखा अमो उनखा कासा हिस्ट्रिकेल थांसिना हा बुबाग्रा नि जे थानसानि मारिनो दैनाय जों जे 13 जना एमएलए जों आरो विधानसभाव समायदामनि जों चिनि ककबायनो जों समायदांखा आमानि कक नो जतनि सिलाय कक कत आमानि कक नो जों दामरिया हांखै सब दामलिनाय जों निजिनि कक नो जोंनो दामारिनाय जों दामरिया हांखै बय दामरगला आबनि बागै जों अमहायनो बुबाग्रानि स्टेप बुबाग्रा नो स्टेप नावो निजिनि ककबाय समायदांना बागै मानि ककबाय समायदांना बागै आव बुबाग्रानि ककबायनो जों समायदांगै ब्लायखा खाकसांखा ताय खाकसांमा मांखा तामगाय बुबाग्रा ताबु जोंनो जनगण हिसाब खायनानि बागै जनप्रतिनिधि जंखा जोंनो जनगण बागै जों सामुं तांनाय सुख दुखे अभाब जे खलायथाय दंमानि सरकारि बाबे जोंहाबो खलायनाय सरकारि बाबे याफानो जे पार्टी जों तो पार्टी तिप्रामथानि जे सुप्रीमो चिनि हा बुबाग्रा बिनि कक्ट चिनि बिनि आदेश निर्देश जों पालन खलायनाय न तानि हिमालय जों अधिवेशन ताके कक सानानि सुजुग मानाय अनेक बछरनि परे अनेक बछर राजनैतिक खायमानि परे अधिवेशन ताबो जों खाम तंमानि अधिवेशन जों कक सानानि हिनाय ताक अधिवेशन कक सानानि सुजुग मानाय जों अब खाखुलुगै जों अधिवेशन कक रक्ति साय मानाय अब बुबाग्रा जों पॉइंट रिवानो कक तिसारि हिनाय जों कक तिसानाय अधिवेशन जों अधिवेशन जरानो नासिं तंगो जों जनगणनि बागै ताय हा तेनि नरबो चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन अबरकनते सांबादिक अधिकार चिनि मानथाय सकताय चिनि एडिसि एलाकाओ विशेष खैनाय लांचित वंचित अवहेलित तंमानि जागा अ जागार अ एडिसि एलाकानि न तैनाय न बिसिक जों कक मातिसानाय तामनि हिमालय चिनि बररक एकदिके उन्नत एकदिके अवनत तंमानि अवनत न बाहायकै समानकै तिसाय तुबनानि अबरक न मातिसानाय ग्रेटर त्रिपुरा लेन तो तंनाय न अब तो तंनाय न हामबाय।